हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसाम पुलिस एप्लाइनि रिमाइन्डार भिडिअ बेनो जाबाय लास्ट डेट फैगासिनो दङ बारा गोबाव गैला दा लास्ट डेटआ बारा गोबाव गैला नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामदो जायफोरा दासिमबो खालामजोबाखै फाइनाल साबमिट नोंथांमोना खालामना लाखादो नङाब्ला गेजेर समाव टेकनिकेल इसु जायोबा नोंथांमोना थालांनो हागौ बेखायनो थाबैनो खालामना लादो एप्लाइखौ दा बेखायनो आं फैबाय हम पेजाव फैनाय लोगो लोगो जोंहा बेयाव माखासे लगइन खालामसै दा जों लगइन खालामनाय लोगो लोगो ओरैबायदि खालामनो हायो नोङो जायफ्रा रेजिस्टार जाखाबाय डाइरेक्ट थांनानै एप्लाइखौ खालामनो हायो अके आं नोंथांमोननो लास्टआव देखायगोन जे नोंथांमोननो फुल फर्म देखायगोन नोंथांमोननि साबमिट खालामनायखौ बिनिफ्राय दानिया जोंहा लगइन खालामोब्ला जों लगइन खालामनो हाग्रोसिगौमोन नाथाय बेखौ दोनथ'नानै लास्ट डेटखौ नायग्रोनोसै दा लास्ट डेट होनाय लोगो लोगो बारायनाय नङा दा लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय लास्ट डेटआ कनस्टेबल AVUB ना लास्ट डेटआ जाहैबाय जानुवारि 9 सिम दा लास्ट डेट एक्सटेनसन जाया बेखायनो जायफ्रा खालामनो होननानै दासिमबो खालामाखै नोंथांमोना खालामना लादो डेटआ बारायनाय नङा अके मानोना गोबां एप्लाइ जागासिनो दङ बिनिफ्राय आरोबाव जायफ्रा नोंथांमोना SIUB एप्लाइ खालामनो सानदों लास्ट डेटआ 9 जानुवारि बेबो जेराव डिग्री पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हायो भेकेन्सिया 306 दङ बोथ साइड हौवाफोर हिन्जावफोर दा बिनिफ्राय ABआ जाहैबाय नोंथांमोना मोनदों 1429 भेकेन्सिस बिनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना UB खालामनो सानदों 705 भेकेन्सिस दङ अके थ' नोंथांमोना जायफोरा HS पास जादों मोननैबो पस्टआव डाइरेक्ट एप्लाइ खालाम नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ नाथाय खायसे खालामाखै बेयावनो मिस्टेक जादों बेनो जाबाय ABUB बोथ साइड नोंथांमोना एप्लाइ प्रसेसआव थाङोब्ला बोथ साइड सेलेक्ट खालामनांगौ दा बेखौ बोरै खालामो आं नोंथांमोननो लास्टआव फाइनाल साबमिट फर्म एप्लाइ खालामनाय होगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरो जायफ्रा कमान्डो बेटेलियन पोस्ट एप्लाइ खालामनो सानदों लास्ट डेटआ 12 जानुवारि बा 12 जानुवारिसिमल'सो बारा गोबाव गैला दासिमबो खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो जायफ्रा 10 पास जादों HS पास जादों डिग्री पास जादों थ' दानिया जोङो फैबाय SI कमान्डो पस्टआव AVआव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों फार्स्टआव नोंथांमोना रानिं खालामनांगोन बेनिफ्राय साइकोमेट्रिक टेस्ट जागोन बेयाव एग्जाम गैया दा नोंथांमोननि साख्रिया थाब जागोन जायफ्रा कमान्डो पस्टआव एप्लाइ खालामदों साख्रि नोंथांमोना थाब मोनगोन मानोना बेयाव प्रसेसा खम जायखिजाया नोंथांमोननि लास्ट डेटआ 21 जानुवारिसिम थागोन दासिमबो खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो दा लोगोफोर कनस्टेबल नोंथांमोननि AVUBआव फार्स्टआव रानिं जाग्रोगोन बेनिफ्राय एग्जाम थागोन नाथाय कमान्डो पस्टआव एग्जाम गैया जायखिजाया नोंथांमोना जायफ्रा एक्सेलेन्ट खारनो हागोन बेनिफ्राय साइकोमेट्रिकआव पास जायोब्लासो नोंथांमोना बे जबखौ मोनगोन बा नोंथांमोननिया साख्रिया जाना फैगोन थ' बेनिफ्राय जोंहा थांसै फैदो एप्लाइ प्रसेसआव दा जोङो फाइनाल फर्मखौ जों बोरै खालामनांगौ आं नोंथांमोना दायो AVUB कनस्टेबलनि सायाव दिन्थिगोन बेखायनो जों लगइन खालामनांगोन दा नोंथांमोना लगइन खालामबा नैबे लगइन अपसनाव थुनांगोन दा लगइनआव थुनाय लोगो लोगो नोंनि आइडिखौ होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बार नोंनि बार्थडेखौ होनानै लगइन खालामनांगौ दा जोङो बेयाव होनोसै फैदो लगइन खालामसै बेनिफ्राय एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना गोरोन्थि खालामनाङा बोथ साइड एप्लाइ खालामबानो जाबाय दा जोंहा बेयाव खालामसै एप्लाइनि लास्ट डेटआ जोंहा 9 जानुवारि नालाय दा एप्लाइ खालामाखैमोन AVUBआव नोंथांमोना दायो दिन्थिनोसै दा बेखायनो जोंनि बे एप्लाइ अपसनाव थुना होदो आरो बे एप्लाइ अपसनाव थुनाय लोगो लोगो जोंहा फर्मा गेवना फैसिगोन दा नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ नायदो दा जोङो थुबाय दा थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि नेम ओंखारगोन बेनिफ्राय ID नाम्बार ओंखारगोन बेनिफ्राय एसे गाहायाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ दा नोंथांमोना मिस्टेक खालामदों साफा सानै दा नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना दङबा येस नो होबानो जाबाय जेरै नोंथांमोना स्पर्ट्सनि NCC दङबा गैयाबा नोंथांमोना सेभ एन्ड प्रसिडआव थुना होदो दा जों सेभ एन्ड प्रसिडआव थुनाय लोगो लोगो बे पस्टआव नोंथांमोना ओरैबायदि मिस्टेक खालामदों साफा सानै जे AVUB नोंथांमोना सेलेक्ट खालामाखै जायखिजाया मोनसेल' खालामदों नाथाय बेबायदिबा जाया दा नोंथांमोना मोननै खालामनांगोन जायफ्रा मोननै खालामनो गोसो दङ नाथाय साफा सानै मोनसेल' पस्टआव एप्लाइ खालामनो सानदोंबा मोनसे खालामबानो जाबाय बाट नोंथांमोना मोननैबो खालामबा साबसिन जायो जायफ्रा HS पास दानि नैबे प्रेफारेन्सखौ नोंथाङा पस्टआ बबेयाव माने 1 होनो सानदों बा नोंथांमोना सिगांग्रो होनो सानखो बा प्रेफारेन्सआ बारा बेयाव होनो हागोन जेरै हमना ला आं बेयाव UBआव होबाय थ' नोंथांमोना AVUB गोसो बेनिफ्राय दानिया PRC नांखाला बेखौथ' मिथिखाबाय बेयाव नोंथांमोना चेन्ज खालामनो हायो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जुदि माबाफोर नोंथांमोना सासपेक्ट दङब्ला नायफिनबानो जाबाय आरो नोंथांमोना चेन्जबो खालामनो हायो दा नोंथांमोना बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगौ बे गैयाबा जाया बेनिफ्राय फट' थ' नोंथांमोना फट'खौ चेन्ज खालामनो हायो गोसोबा आरो सिगनेचारखौबो चेन्ज खालामनो हायो दा नोंथांमोना भिअ लांबानो जाबाय नायनोब्ला बिनिफ्राय नोंनि एड्रेसा गासैबो बेयाव सौ जागोन नोङो गासैबो एड्रेसखौ बेयाव चेन्जबो खालामनो हायो बा नोंथांमोना बेखौ इडिटबो खालामनो हायो दा नोंथांमोना जायफ्रा पस्ट अफिस नोंथांमोना होआखैमोन मिस्टेक जादोंब्ला थ' नोंथांमोना बेयाव फैनानै इडिट खालामबानो जाबाय बिनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव थुना होदो दा जों सेभ एन्ड प्रसिडआव थुनाय लोगो लोगो क्वालिफिकेसननि फैबाय बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा नायनोसै फैदो बेयाव माखासे डिटेल्स ओंखारबाय जोंहा बेयाव प्रिभिउ फैबाय दा प्रिभिउ होनाय लोगो लोगो जोङो गासैबो डिटेल्सखौ नायफिनजोबनो हाबाय आरो गासैबो अकेबासो नोंथांमोना फाइनाल साबमिटखौ खालामबानो जाबाय आरो जेब्ला फाइनाल साबमिट खालामगोन नोंथांमोना इडिट खालामनो हाया बेखायनो नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय गासैबो जुदि अके जायोब्लासो नोंथांमोना कनफार्म खालाम अब्लासो बियो साक्सेस जागोन दा जों येस होनोसै
दा येस होनाय लोगो लोगो जोंहा बे फाइलआ साबमिट जासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट बेयाव फैनानै डाउनलड खालामनो हासिगोन दा बेबायदि प्रसेसआव लोगोफोर नोंथांमोना गोरोन्थि खालामनाङा जायफ्रा दासिम एप्लाइ खालामाखै लास्ट डेटआ बारा गोबाव गैला 9 जानुवारिसिमल' AVUBआ बेनिफ्राय SIUBआ आरो कामान्ड' पस्टआ दङ 21 जानुवारि SIआ बेनिफ्राय आरो मोनसेया जाबाय कामान्ड' बेटेलियनआ जाबाय नोंथांमोननिया 12 जानुवारिसिम थागोन दा नोंथांमोननि रेलिया जाहैसिगोन फेब्रुवारि मार्चआव जानायनि चान्स दङ AVUB कामान्ड' पस्टआ दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअ मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन